जों दिनै 2 डिसेम्बर हाजिं तीनटा तामानि जरावनो आगरतलानि सिमि जों दिल्ली थाना बागै रुवाना रिलायखा जत तिप्रासा लुकुरक दाहासनि गोनाङै तामनि बागै केके 5 तारिख 6 तारिख दिनै दिल्लीआव जों जन्तर मन्तराव थाङै उबाग्रा बायदिदुजाक जों कायसा दिनै कितामाव थाङै जों अ जागा दिनै ग्रेटार तिरपालनि दिमानो माननानि बागै जों अ जागा खरां बिसालायनाय मनि बागै गोबांमा गुनाकुनि दाय जत जागानि बर' दिनै तिप्रासाराव ताबुक बेलाय सामुंनि जरा माइरं रामानि रसमा जरा खायफानो बासाबा ज्रायरक स्कुलाव एग्जाम कलि दङ लग रग सामुं गोबांमा खायफानो सेक्रिफाइस हाथाय दखानि बागै जारा दिल्ली मुभमेन्ट दिल्ली थां दंनाय रक अ मालफुं कलक एबा ट्रेनआव गासै गासै दङ जत ताकुमा पासंग आनि खाबाय खुबाय आंबा याफारो एबं गाइडन थाना आनि सुरमिं दंनाय जतरो माल बाक्सा खालायै जों अ जागा दिल्ली थां सगायनानि बागै सार हायदि कायसा समाव अ दिल्ली थांनानै बा अ थांनानै बिदिया कायसा सामुं ति जों अ दिल्ली दिनै मट' कायसानो दिनै ग्रेटार तिरपाले आबनो इसु दिनो जों दिनै दिल्ली थाना बागै जों नखर लायो हायदि दिनै अ दिल्ली थांनानै फ्रक सिबिं फ्रक ति दिनै अर 1500 साबसिन ति जों साननै दिल्लीआव जों साना 4 तारिख 3 तारिख जों थां सगायनाय एखे जों 5 तारिख 6 तारिख जों दिल्लीआव जत दर नांलायनाय